Hello everybody, खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनै बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। दिनै जोङो मानास नेशनेल पार्कआव थांनो नागिरदों बे शुटिंनि खामानियावनो। आं दा बिसोरखौ नेगासिनो, बिसोरो दा फैगासिनो दं जानांगौ। नै जोंहा मानास मोनफैबाय दासो। मानासनि गेटखौ सहैथाराखै, ओमफ्राय गेजेर ससेयाव लाखिथ'दो। ओइजा दं जोंहा सानैसो मानसि आरो नैजा सानैसो दं। नै बेयावनो जों हाबाहांदो दाउमासार मानास नेशनेल पार्क बांसबारि रेन्ज बिटिआर। दा आंजों दं सार, जोंहा साहित्य सभानि मामोनलाय सार? नेहाथारि। ओमफ्राय सार, नोंथाङा एक्टिं खालामना बोरै मोनदों? आंथ' बिराद गोजोननाय मोनदों। नोंथाङा सारा ओमफ्राय इयाव गोसो दंखायोमोन नामा जेनेबा एक्टिंआव एसे? गोसो गोदोनिफ्रायनो दंमोन, खिन्थु सुबिदा नाङाखै। दा गयारि बिथाङासो चान्स होनानै एबार खननै जानोसै। दे सार। मोननै फिल्माव खालामनो मोनबाय? खालामनो मोनबाय, मोननैयाव आगान सुरबाय दं। सारनिसिम जोबोद अल दा बेस्ट जाबाय। थेंक इउ। आरो बेहाय मा मा लानो फैदो ओरैनो शुटआव? ओरैनोथ' लाभसिन ना? ओमफ्राय इयाव बेसेबांसो माने शुट लानाय जागोन दिनै? बेयाव मोनसे मानासाव लागोन, मोनब्रै मोनबासो। ओमफ्राय इयाव मेइनलि सोरनि केरेक्टार दं बे माबायाव, बे मानासाव? एक्टर सानैथ', एक्टर सानैनि केरेक्टार आरो एक्ट्रेस थागोन, ओमफ्राय एक्ट्रेसनि लोगोफोर थागोन। आदसा, जासिगोन दे होमबा। फट'ग्राफि सेसन सोलिगासिनो जोंहा नै। फट'ग्राफि सेसन सोलिगासिनो जोंहा नै। दा जोंहा दं नै आदा नेरसोन। आदाया माने थांनाय फिल्म अख्रांनि हाथरखियाव जोबोद मोजां फाव खालामदोंमोन। बिनि थाखाय आदानिसिम गोबां बाख्नायनाय जासिहरनाय जाबाय। ओमफ्राय आदाया गिबि खेब बे आदा प्रबिन गयारि बिथांजों फिल्माव माने खामानि मावहांदों। बेनि थाखाय नोंथाङा माबायदि बिबुंथि होनो सानो? आदसा, आं प्रबिन आदाजों देग्लाय फार्स्ट टाइम बिनि प्रडाक्सनाव। दा बिनि प्रडाक्सना आगोलाव मुङाथ' आलदामोन, दा बिसोरनिनो हम प्रडाक्सन अलंबार फिल्म प्रडाक्सनाव ओंखारगोन बे सिनेमाया थांस'। आं जोबोर गोजोननाय मोन्दों। आङो दिनै फार्स्ट शट लानाय जागोन दिनै। बेयावनो जों दिनै मानास हाग्रायाव लागोन दिनै। नाजानोसै, आदाया जा साननानै आंखौ लाबोदों आरो जा केरेक्टार होदों, जाहाथे आं मोजाङै खालामनो हायो। आरो रायजोफ्रा जाहाथे जोंनि सिनेमाखौ नायनानै अनसायगोन, आं बेखौनो आसा खालामो। आदानिसिम अल दा बेस्ट होनाय जाबाय। थेंक इउ। ओमफ्राय आदा एक्ट्रेसआ बोरै जाखो? एक्ट्रेसआ गोदाना? एक्ट्रेसखौथ' दिनै आं फार्स्ट शट मोनसिगोन। दाथ' जोबोर मोजां एक्टिं खालामदों। आगोल बिनि शट जालांखांबाय बिसोरनि, आं नुदों। आसा खालामो गासिबो जों टिम मोनसे जानानै स्ट्रंलि खामानि मावनो हायो आरो साक्सेस खालामनो हायो। मोजांनि थाखायनो जों मावजोबनो सेस्था खालामो आरो मोजां खालामनो थाखाय। ओमफ्राय नोंथांनि लोगो जेनेबा अलंबार गयारि माबाजोंबो नोंथाङा फार्स्ट टाइम जेनेबा जमा खालामनो मोनसिगोन, बेनि थाखाय नोंथाङा माबायदि एक्साइटेड जेनेबा? जोबोर गोजोननाय मोन्दों। दा जों सानै जानाय लोगोनो एसे स्ट्रंआ बेलेग जायो नालाय, आसा खालामो जों सानैबो मोजां खालामनो हायो गाव गावनि केरेक्टारखौ। ओमफ्राय आदाखौ फोजोबनायनि सिगां बुंनो सानो, नोंथांखौ जोबोद दा हेन्डसाम नुदों। हेयार स्टाइलखौ जोबोद मोजां मोनदों। दे होमबा आदा। दा ओरैनो एसे थाबायदो र', नायनोसै एसे जायगाखौ। बे नेरसोन जोंहा आदाजों जमा खालामनो मोननायनि बेसेबां माने गोसोआ बोरै? एक्सुवेलि फार्स्ट टाइम, बाट खिन्थु नेरसोनजों जों बिराद क्ल'ज फ्रेन्डखा गोदोनिफ्रायनो आरोना। क्ल'ज फ्रेन्डब्लाबो जोङो माने बिदि एक्चुवेलि माब्लाबाबो प्रजेक्टनि सानफेराखैमोन, खिन्थु फ्रेन्ड हायनो थांनो सानदोंमोन। थेवबो मानसिफोरा रेकमेन्ड खालामबाय थानायखाय एसे दिनै माने बे मुभिखौ, बे प्रजेक्टखौ खालामनोसै आरोना। आदसा, दाबोथ' जोंथ' लोगोआथ' उन्दैनिफ्रायनो होनजायो आरोना। एक्साइटेड ना नोङो दा बानायनो थाखाय? खोथाखौ शेयार खालामलायो। एक्साइटेड ना? एक्साइटेड। बिनि एक्टिंखौथ' आरो बयबो मिथिखायो। स' हप मोजां जागोन। आंबो आंनि 100%खौ होदो, जे आंनि केरेक्टारखौबो आलदा नुगोन। स' आसा खालामो गासिबो नायगोन होननानै। ओमफ्राय जोंहा एक्ट्रिस पुजा बर'नियावबो सोंसै। फार्स्ट टाइम जेनेबा फिल्माव, बर' फिल्माव हाबसै नालाय, ओमफ्राय बेयावनो सानै एक्टरजों लोगोसे रमान्टिक खालामनो मोनसिगोन, बेनि थाखाय बेसेबां एक्साइटेड? एक्साइटेड माने बिदिनोसै आरो दा प्रबिन सारनि प्रडाक्सनाव खामानि मावगोन आरो डाइरेक्सनाव बिराद एक्साइटेड। सानै एक्टरफोरजों आङो बेलेग रल प्ले खालामनो मोनगोन।
So yeah, excited जाबाय आरो दा जेसां हायो खालामगासिनो आरो दिनैबो बेयाव शट लानानै फैदों दिनैबो आंनि शट दङ जा हायो बेखौ होनोसै 100% दे मोजां होदों होमबा दे थैंक यू नोंसोर मा खालामदों क्ल'स ना नों मा खालामदों आं नै सिनायगासिनो थारमाने जास्ट बिहाइन्ड द सिन्स हा साबा लमा करिश्मा एसे दंमोन मामा एसे इरि थानांगोन दै नङाबा खुना कुनखिनि लागबो बस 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 र 1 मिनिट थाकसन थारे दे नोंसोर ओइ आदाजों रायलायनाया दानि रायलायनाया जाना एक्सन गुबुन लकेसनाव लाना फैबावबाय देग्लाय जोबोद समायना नुदों माथो सिनारिखौलाय ओजा दं साहा बागान मानास नेशनेल पार्क दा जोङो जाग्रोनो फैबाय बे न'बायदि थाबायाव न'बायदि ओंखाम जानो जिरायबाय नै फारसे ओंखामखौ गावबा गाव हायनानै लानांगौ जादों सेल्फ सार्भिस मोजां नुदों एबार जायगाखौ बरिया दहाय लानो लागा सुटखौ बेयावनो लाबाय नै जायगायावनो बरिया मोजां नेक्स्ट बै ससेयाव लागोन गेटआव एक्सन थां वाव बिउटिफुल सिख्ला दा जोङो सिमला मोनफैबाय ओमफ्राय सुट लानो गोनाङाबो जोबथ'बाय उनाव दा न'आव थांसै सालांखांबाय दा दिनै बे भिडिअ'नि बेखिनियानोसै आरोना